बेनिखायनो मोननैबो टीमनि टीम मेनेजार बिथांमोनखौ गाव गावसोरनि प्लेयार लिस्ट फर्मखौ नैबे जोंनि कमिटिनिफ्राय लांफैनो थाखाय गुरुत्व लायो लोगोसे थाबैनो गाव गावसोरनि गेलेगिरि बिथांमोनखौबो नैबे जोंनि गेलेग्रा फोथार सिङाव हाबनो थाखाय खावलायबाय। जोंनि नैबार कान्ट्रि भुटाननि आलासि बिथांमोना सौफैनानै दंफैगासै फोथाराव दिनैहाय जोबथा जोङो खेला नायनो थांगासिनो दं। बेनि खुंफुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो गासैबो बिबानगिरिफोर बेयावनो नुजानो हानाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मगेन नार्जारि मानगोनां बिथां लोगोसेयैनो सारियाव जिरायनाय गासैबो आलासिफोर बेयावनो नुजानो हादों जोंहा चिरां जिल्लानि एडिसि मानगोनां रिंखां मोसाहारि बिथां आरो बेयावनो दङ जोंहा भुटाननिफ्राय नुजाफैनो हादों गेलेफु चेप्टारनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बिथां मिस्टार Dawa Penjar and his colleagues आरो गासैबो गाव जिरायनो हानाय मानगोनां आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन मोननैबो दोलोनि मोननैबो टीमनि टीम मेनेजार गासैबो गेलेगिरि बिथांमोन आरो गासैबो फुटबलखौ मोजां मोनग्रा जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर गोलाव बुंनांगौ गैया। जोङो थांनाय 6 बोसोर बे खेलाखौ मानगोनां बिथां असिन्त नार्जारिनि अननायजों नैबे गसाइ गामिनि बे गेवलां फोथाराव जोबोद एनकारेजिं जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मानोना फुटबला जोंनि नैबे ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि बयजोंबो मोनथिजानाय बयजोंबो अनसायजानाय खेला होननानै बुङोबा बे जोलुरानो आरो बियो दिनैहाय जोंनि ओनसोलनिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल जों मोनहैयाखैबाबो नेशनेल प्लेयार जों मोननो हादों। आं सानो मानगोनां असिन्त नार्जारिया जि थांखिखौ लानानै बे गामिजों लोगोसे सारा ओनसोलाव फुटबलनि फारसे जोंनि अनसायनाय मोनसे जावरिखांनाय बेखौ जि लाबोदों बियो जोबोद बाख्नायथाव आरो बे हाबाफारिया बिथाङा थागौमानि इयुनावबो सोलिलांबाय थागोन आरो जोंनि इयुन जोलैखौ फुटबलनि फारसे अनसायनाय एबा फुटबलखौ अनसायनानै गावनि थांनानै थानाय मोनसे राहा लोगोसेयैनो इयुन जोलैखौ आथालै आथाल बिनि फारसे गोसो बोगथाबहोनो हालांगोन। नायाबा हामगोनावा गाखोनानै बोरैबा गोलै नाया हसेयानो गाहायाव ओंखारनानै नायोब्ला मोजां जागौ बेखौ जों खावलायबाय। बे समाव आं खावलायगोन जोंनि जौसाङाव जिरायनाय आलासि बिथांमोनखौ प्लेयारफोरजों सिनायथि लानाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय।
स' बे समाव जोंहा आलासिफोर आरो गेलेगिरि बिथांमोनजों सिनायथि लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दा बे समाव मोननैल'सै जोंहा हाबाफारिया बेनो जाहैबाय 1 मिनिट कन्डलेन्स खालामनाय 1 मिनिट कन्डलेन्स बेनि थाखायनो गेलेनाय मोजां मोनग्रा दिनैनि बे जोंनि 6 इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिपआव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दान्दिसे सम गसंनो थाखाय आं गुरै खावलायदों 1 मिनिट गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय स' जागायबाय जोब्बाय para poner huevo dan.
जाहैबाय जानोसैयानोमोन माथो एसेयावनो बिथिंबो karena apa aja boleh nih dia.
फोजोबबाय माथो सिगां मामोन गावआ ना बे दा हाफ सिमल' खारफुनो हायो फार्स्ट गोदान गोदानमोनथ' बिराद खारदोंमोन ना एसे मालाय दैजौनि गेलेयोलै एसे किपारहा माबा Rolanda apa sih? mau digeser sama dia dulu lah. Wah, gitu, rere kan. Mana ini lagi balik gol dia? Kornal. Ah,